बे भिडिअनि गेजेरजों बि जिसु ख्रिस्टनिनो मान मर्यादा गौरव प्रशंसा बाखनाय जानाय जाथोंसै आरो जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअआव जों मोनसे जोबोद रंजाथाव आरो सोमोनांथाव आयदानि सायाव रायज्लायनो थांगासिनो दं। अनजाग्रा प्रियफोर, गोबां समाव नोंथांमोननि गेजेरनिफ्रायनो माब्लाबा नङाब्ला माब्लाबा सोरखौबा नङाब्ला सोरखौबा एबा गावनि अनजानाय एबा गावनि नखरनि सोद्रोमाफोर एबा गावनि खुरमा बाहागोफोरखौ जायफोरा थैनानै थांबाय बिसोरखौ जों माब्लाबा नङाब्ला माब्लाबा सिमांफोराव हयथ' नोंथांमोना नुदों जानांगौ। सिमाङाव बियो नोंखौ माब्लाबा गोबां गोदैयै मिनिस्लुनानै नायहरो, माब्लाबा सिमाङाव नोंथांखौ माबा मोनसे बुङो एबा माब्लाबा बियो सिरि सिरि थायो आरो बैफोरबायदि सिमांफोरखौ नुफुबाय थानायावनो जोङो माब्लाबा हरखाब सिरि मोनो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथाङा माब्लाबा सानफेरदोंना बेखौ जे बेबायदि सिमाङा थारैनो मानो फैयो होननानै? सिमाङाव जे थैनानै थांनाय मानसिया नुजाफैदोंमोन, बिनि फैनायनि उद्देश्य थांखिया मामोन? बिनि सिमाङाव नुजाफैनाया माबा मोनसे मोजां संकेतनि थाखाय एबा माबा मोनसे मोजां जागोननि थाखाय ना गाज्रि जागोननि थाखाय? गोबां दुखुनांथावनादि जे गोबां समाव जोङो बैफोरबायदि सिमां फैनायनि ओंथिखौ जोङो मोनथिया। अनजाग्रा प्रियफोर, बेनिखायनो दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो सावरायगोनदि जे सासे थैनानै थांनाय मानसिया सिमाङाव नुजाफैयोब्ला बिनि फैनाया माबा मोनसे मोजां संकेतनि थाखाय जायो ना गाज्रि संकेतनि थाखाय जायो, जों बे बाथ्राखौनो दिनै बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन बाइबेलनि मददजों। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअखौ नोंथाङा गोसो होनानै नायलांगोन जे बेखौ साधारन होननानै साननानै लानो नाङा। जि सिमांफोरा फैदों बै सिमांफोरा आंनि जिउआव साधारनसो होननानै नोंथाङा साननानै लानो नाङा। नोंथांनि साधारन होननानै सानना लानाया हयथ' नोंथांनि जिउआव माखासे प्रब्लेम्सफोरखौ लानानै फैनोबो हागौ। जानो हागौ बे सिमांखौ मोनथियैनि थाखायनो गोबां समाव जोंनि जिउआव लोरबांथिया फैनो हागौ, बेराम आजारफोरा फैनो हागौ, जोंनि गोरिबि जानायफोरा सफैनो हागौ, जोंनि साक्सेस जानायफोरा साक्सेस गैयि जानो हागौ। बेफोरबायदि जेंनाफोरा जोंनि जिउआव नुजाथिफैनो हागौ। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना सैथोखौ खोनादों। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। बे बाथ्राखौ साधारन लानो नाङा। जि सिमाङा नोंथांनियाव फैबाय थायो बै सिमांखौ नोंथाङा साधारन साननानै लानो नाङा। मानोना सैथोयैनो जि सिमांफोरा फैदों, जि गोथैफोरनि महरफोरा फैदों, बै महरनि गेजेरजों गोबां थाखोमानानै थानाय बाथ्राफोर दं। दा बेनिखायनो सम थानायावनो जों जुदि बै सिमांनि ओंथिखौ मोजाङै मोनथिनानै लायोब्ला फैनो गोनां खैफोदनिफ्राय रैखाथि मोनगोन, फैनो गोनां आंखालफोरनिफ्राय रैखाथि मोनगोन, फैनो गोनां जि असफलता दङ, साक्सेस जानो हायै दङ, बैनिफ्राय जों साक्सेस जानो हागोन। दा बेयावहाय जोबजासिम थादो। अनजाग्रा प्रिय नायगिरि नोंथांमोन, बेनिखायनो दिनै आं नोंथांमोननो गोथै मानसिफोरा एबा थैनानै थांनाय मानसिफोरा सिमाङाव मानो फैयो बे बिसयखौ आङो बाइबेलनिफ्राय नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। बेबायदि सिमांफोरा फैनाय एबा बेबायदि सिमांखौ नुनायनि ओंथिया मा जायो? बे नुजाफैनाया मोजांनि थाखाय जायो ना गाज्रिनि थाखाय जायो? दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो मोनफा मोनफा नायलांदोनि जे गिबियावनो जोङो बेखौ मोनथिग्रोनि जे थारैनो बाइबेला मा बुङो जे सासे थैना थांनाय मानसि एबा गोथै मानसिया थारैनो सिमाङाव फैमारोने, बिसोरो फैयोब्ला एबा नुजाफैयोब्ला थारैनो मोजां जायो ने गाज्रि जायो, बेफोर गासैखौबो जोङो मोनफा मोनफा सावरायलांदोनि। प्रियफोर, बुहुमनि गोबां जायगाफोराव एबा बुहुमनि गोबां खनाफोराव गोबां सुबुंफोरा फोथायोदि थैनानै थांनाय मानसिफोरा जोंखौ लोगो हमनो फैयो होननानै एबा गोथां थानाय मानसिफोरखौ लोगो हमनो फैयो होननानै गोबाङानो फोथायो। आरो खायसे सुबुंफोरा फोथायोदि सिमाङाव जुदि थैनानै थांनाय बेक्तिफोरा सुबुंफोरा जोंखौ जुदि लोगो हमफैयोब्ला अब्लाना बियो जोंनि मोजांनि थाखाय फैयो एबा जोंहा मोजां जायो होननानै फोथायग्राफोरबो दङ एबा बेबायदि फोथायो। माखासेफोरा फोथायोदि एबा बुङोदि थैनाय मानसिया सिमाङाव फैनाया जोंखौ साबधान होनो फैयो, जोंखौ बासायनो फैयो, जोंखौ रैखाथि होनो फैयो। फैनो गोनां जि समयसाफोर दङ बै समयसाफोरनिफ्राय, जेंनाफोरनिफ्राय जोंखौ साबधान होनो फैयो होननानैबो फोथायग्राफोर दं। गोबां बोराय बुरै सुबुंफोराबो परामर्श होयोदि जे बेबायदि सिमांफोरखौ गोबां डिमान्ड होनानै लानो नांगौ एबा गोसो होनानै लानो नांगौ। मानोना बेबायदि सिमां फैनाया फैबाय थानाय जेंनाफोरनिफ्राय रैखाथि होनोसो बेबायदि सिमांफोरा फैयो, भबिष्यतनि थाखाय माबा मोनसे बुंथिनो थाखायसो फैयो होननानै गोबां बोराय बुरैफोराबो परामर्श होयो। अनजाग्रा नायगिरि प्रिय नोंथांमोन, नाथाय सैथोआ बिनिख्रुइ आलादासिन, सैथोआ बिनिख्रुइ उल्थासिन। बाइबेलनि बायदिब्ला जेब्ला सासे मानसिया थैयो अब्लाना थैखांनायनि उनाव बिनि आत्माया थोंजोङैनो इसोरनियाव सहैयो। जानो हागौ बियो सोरगोआव सहैथों एबा नोरगोआव सहैथों, बे बुहुमाव सिमांनि गेजेरजों थांलाय फैलाय खालामनो थाखाय, फैनो थाखाय, माबा मोनसे बुंफैनो थाखाय बेहा मोन्थाय गैया आरो बियो इसोरनि बिखान्थियाव गैया।
आरो बे खामानिया इसोरनि बिखान्थियाव गैया एबा योजनायाव गैया। इसोरा थैनानै थांनायफोरखौ गोथां मानसिफोरजों फैनानै रायज्लायहोनो एबा फैनो हानायनि मोन्थायखौ होआखै। गोथार बाइबेलनि उपदेशगिरि 9:5 सिरिया ओरैहाय बुङो, औ जायफ्रा थांनानै दं बिसोर बयबो सानसे थैगोन होननानै मिथिगौ, नाथाय थैनायफ्रा मिथिया, बिसोरहा जेबो मोनदेर बावनांगौ गैलिया, मानोना बिसोरो साननो रोंलिया। अनजाग्रा नायगिरि प्रिय नोंथांमोन, बे गोथार बाइबेल बोसोननि बायदिब्ला थैनायनि उनाव बिसोरहा जेबो मोनदेरनायबो गैलिया, थैनायनि उनाव बिसोरो जेबो नुनांगौनि गैलिया, थैनायनि उनाव बिसोरहा माबा मोनसे खोनासंनांगौनि एबा खोनानो हानायनिबो गोहो गैलिया, जेरावहाय फैफिननानै गोथां मानसिफोरजों रायज्लायफैनो हानायनि जेबो गोहो, जेबो मोन्थायफोरबो गैलिया। नायगिरि नोंथांमोन, बे बाइबेल सिरिखौ मोजांसिन बुजिनो थाखाय नोंथांमोना एसामिस, हिन्दी, इंलिसखौ फरायगोन। इंलिसाव मेम'रि होननानै बुंबावदों। मेम'रि माने मेलेमाव जि साननो हानाय शक्तिफोर दङमोन, बुजिनो हानाय शक्तिफोर दङमोन, गोसोआव लानो हानाय शक्तिफोर दङमोन, बेफोर गासैखौबो इसोरा लाफिनजोब्बाय होननानै बुंदों। बिसोरनि मेम'रिखौ खोमाजोब्बाय एबा फोजोबनानै होबाय होननानै बुंदों। जों बाइबेलाव मोनसेबो बेबायदि जारिमिन मोननाय नङा, मोनसेबो बेबायदि बाथ्राफोरखौ मोननाय नङा जेरावहाय थैनानै थांनाय बेक्तिनि आत्माया फैनानै गोथाङै थानाय बेक्तिफोरजों, सुबुंफोरजों सावरायफैनाय, रायज्लायफैनाय। बाइबेलाव बेबायदि मोनसेबो संकेतखौ जोङो मोननाय नङा। जों जेब्ला बाइबेलखौ गोसो होनानै फरायगोन अब्लाबो जोङो बेबायदि उदाहरन होननानै बुंनाय बाथ्राफोरखौबो मोननाय नङा जेरावहाय थैनानै थांनाय आत्माफोरा गोथांफोरजों गले गले फैनानै सिमाङाव रायज्लायफैदों, सिमाङाव फैदों, बैफोरखौबो जोङो मोननाय नङा। बाइबेलाव सिमांनि बाथ्राफोरखौ गोबां बुंदों, नंगौ अनजाग्राफोर, गोबां सिमां नुनायनि बाथ्राफोरखौ बुंदों, नाथाय बै सिमांफोरा थोंजोङैनो इसोरनिफ्राय फैनाय सिमांफोर, माब्लाबा गोथार आत्मानि गेजेरजों, माब्लाबा सोरगोनि आरफफोरनि गेजेरजोंसो जोङो बै सिमांनि बाथ्राफोरखौ मोनथिनो हायो एबा जोङो बाइबेलाव मोनो। जेरैहाय इसोरा सिमांनि गेजेरजों जसेफनो लामा दिन्थिदोंमोन, नाथाय बै सिमाङा इसोरनि बिथांखिनि मोनसे खामानिमोन। बै सिमाङाव थैनानै थांनाय मानसिफोरा नुजाफैयाखै एबा बुंफैयाखै। बेबायदिनो दानियेलाबो भबिष्यतनि दर्शन मोनदोंमोन आरो सिमां नुदोंमोन। दानियेलनि बै सिमाङावबो इसोरनि आरफनिसो बाथ्रा दं आरो बै सिमाङाव सोरबा मानसिनि थैना थांनाय आत्माया फैनानै सिमाङाव बुंफैनायनि बाथ्रा नङा। पौलाबो दर्शन मोनदोंमोन, पौलाबो सिमां मोनदोंमोन, नाथाय बै सिमाङा थोंजोङैनो इसोरनिफ्रायमोन आरो इसोरनि आरफनिफ्रायमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, मोनसे बाथ्राखौ गोसोआव होगोन, जों जिखिनि बाथ्राफोरखौ नायबोबाय, जेब्लानो इसोरा मानसिफोरनो माबा मोनसेखौ बुंनो नागिरदों एबा इसोरनिफ्राय माबा मोनसे थोंजों मेसेज फैदों, बे मेसेज फैनाया इसोरनि आरफफोरनि गेजेरजों जादों। सोरबा थैनानै थांनाय सुबुंनि आत्मानि सिमांनि गेजेरजों नङा, सिमाङाव सोरबा गोथैनि आत्मा फैनानै रायज्लायनाय नङा, बेखौ बाइबेला बुङाखै आरो जों बाइबेलाव मोनाखै। नाथाय इसोरा जेब्लानो मानसि माहारिनो एबा सोरबा सुबुंनो गावनिफ्राय माबा मोनसे मेसेजखौ होफैदोंब्ला एबा हरनो नागिरदोंब्ला, बियो थोंजोङैनो गावनि आरफफोरनि गेजेरजों बे खामानिखौ मावनायखौ जोङो बाइबेलाव नुदों। बाइबेलाव जेरावबो लिराखैदि जे थैनानै थांनाय मानसिनि आत्माया फैनानै सिमाङाव बाथ्रा बुंफैयो, बेखौ जों बाइबेलाव जेरावबो लिरनाय मोनाखै आरो गैया। गोदान रदायानो जाथों, गोजाम रदायानो जाथों, जे इसोरा मानसिफोरनो लागै बै थैनानै थांनाय आत्माफोरखौ थोनहरनानै मानसिफोरनो माबा मोनसे मेसेज हरदों, बाथ्रा बुंहरदों, बेबायदिखौ जोङो गोजाम रदायावबो मोननाय नङा, गोदान रदायावबो मोननाय नङा आरो इसोरा बेबायदि खामानिखौ मावाखै। नाथायब्ला हुदा बिजाबनि 10:12-10, सिरिया ओरैसो बुंदों, नोंसोरनि सासेयाबो गावनि बिसाज्ला एबा बिसाजोफोरखौ बुलि सावफुंनो नाङा आरो गोनोखो एबा नायखांग्रा एबा मोन्थोर रायनाय, मुहुनि गोरों, देवदा एबा दौदनि, दायना एबा गोथैफोरजों सानज्लायग्रा बेफोरबादि मानसि नोंसोरनि गेजेराव दा ओंखारथों। बेबादि मुगै जानाय खामानि मावग्राफोरखौ फोरबोआ हामजाया। बेनिखायनो नोंसोरो जे हादराव हाबहैगोन, बे हादरनिफ्राय बेबादि मानसिफोरखौ फोरबोआ होनहरगोन। बिनि ओंथियानो जाहैबाय, जोंनि सिमाङाव जुदि सोरबा थैनाय आत्माया फैनानै माबा मोनसे बाथ्रा बुंफैदोंब्ला, बे बुंफैनाय बाथ्राया इसोरनिफ्राय नङा। बे बाथ्राखौ रोखायै बुजिनानै लादो। दानाब्ला जोङो अनजाग्रा नायगिरि प्रिय नोंथांमोन, गोबां गोनांथि बिसयाव एबा गोनांथि बाहागोआव सफैबाय। जुदि थारैनो इसोरा थैनानै थांनाय आत्माफोरखौ जुदि जोंनि सिमाङाव थोनहराब्ला, जोंनि सिमाङाव फैनो खाबु होआब्ला एबा पारमिसन होआखैब्ला, अब्ला दिनै जों नुनाय सिमांफोर
जों जे सिमां नुगासिनो दङ बै सिमांफोराव जोंनि आइखौ नुदों, जोंनि बिफाखौ नुदों, सोरबा न'खरनि परियालफोरखौ नुदों, अब्ला बैसोरलाय सोरथो? अनजाग्रा प्रियफोर, बे खन्द'आवनो बेखिनियावनो सालाक सैतान सुथुरा जि सैतान सालाक दङ, बै सालाक सैताना बाहागो लाफानो नागिरो आरो बे खाबुखौ लानो नागिरो। बेखिनियावनो बे सालाक सैतानानो जोंनि प्रियजनफोरनि, जोंनि आंगोफोरनि महरफोरखौ लानानै सिमाङाव नुजाफैयो। जों जेन बै बाथ्राखौ फोथायो, जों जेन बिखौ फोथायो, बिखौनो हास्थायनानै सैताना जोंनि आंगोफोरनि महर लानानै सिमाङाव फैयो। अनजाग्राफोर, सैताना मोजाङै मोनथिगौदि जोंनि थैनानै थांनाय बै आंगोफोरखौ जों बेसेबां अनोमोन एबा जों बेसेबां अनो, आरो जोंनि बे लोरबांथिखौनो सैताना बाहायनानै जोंखौ थगायो। बेनिखायनो इसोरा बुंदों दि गोसो आरो आत्माया सिमाङाव लोरबां, आरो सैताना बे लोरबांथिनि खाबु लानानै जोंखौ फोजोबस्राङो। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, बाइबेला जोंनो रोखा रोखायै जोंनो दिन्थियो एबा रोखायै जोंखौ फोरोङो, बुङोदि जेब्ला सासे मानसिया थैयो अब्लाना जोंनि बे मोदोमा हाजों गोरोबो आरो बिनि आत्माया इसोरनिसिम सहैयो एबा इसोरनियाव मोनहैयो। इसोरनि गोथार बाइबेल उपदेशगिरिनि 12:7 बुङो, मानसिनि मोदोमा पृथिबिनि हाद्रिजों गोरोबलांगोन आर प्राणखौ जाया होदों बे इसोरनियावनो जिउआ थांफिनगोन। थैनायनि उनाव मानसिया जेबो नुवा, बै थैग्रा मानसिया जेबो नुवा, जेबो खोनानोबो हाया आरो फैफिननानै गोथां मानसिफोरजों रायज्लायफैफिननोबो हाया। जों जेब्ला सिमाङाव सोरबा थैनाय सुबुंनि महरखौ नुयो, सैथोयै बै महर नुनाया बै सुबुंनि नङा। बे जाहैबाय सैताननिसो खामानि, जेराव सैताना गावनि महरखौ सोलायनानै फैदों, नोंनि अनजाग्रानि महरखौ लानानै फैदों। मानोना सैतान आरो सैतानजों लोगोसे थानाय बै गाज्रि जिउफोरा गुबुननि महरफोरखौ लानो हानायनि गोहोआ दं आरो बै महरफोरखौनो बाहायो आरो बै महरफोरखौ लानानैनो खामानि मावो बै सैताना आरो सैतानजों लोगोसे थानाय बै गाज्रि जिउफोरा। बिनि माने सैताना जोंनि न'खरनि सोरबा आंगो थैना थांनायनि महरखौ लानानै बियो फैगोन, महरखौ लानानै बै महरखौ बाहायगोन आरो जोंखौ आन्दायहोगोन आरो जोंनि अनजाग्राफोरनि महरफोरखौ लानानै जोंखौ सिगिनोबो हागौ एबा जोंनि साननाय हनायफोरखौबो इसोरनिफ्राय गोजान खालामनोबो हागौ। बेनिखायनो बाइबेला ओरैहाय बुंदों, 2 करन्थियारि 11:14, बे सोमोनांनांगौ बाथ्रा नङा, मानोना सैतानाबो गावखौ स्रांनि आरफबादि दिन्थिफ्लानो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, अदेबानि जों सिमाङाव नुनाय थैनाय मानसिया नंगुबैयाव जोंनि गोसो आरो जिउखौ गोहोम खोख्लैनो नाजानाय सासे दुथां आत्मानि थगायनाय जानो हागौ, आरो बेनि जाहोनानो जाबाय बाइबेला जोंखौ थैनाय आत्माफोरजों सोमोन्दो लाखिनो एबा रायज्लायनो हेंथा होयो एबा जोंखौ बाधा होयो। मानोना बेबायदि खालामनाया जोंखौ इसोरनिफ्राय गोजान आरो सैताननि फान्दायनायाव खोख्लैयो। अनजाग्रा प्रियफोर, बाइबेला रोखायै बुंदोंदि सैताना गावखौ सोरांनि आरफ महरै दिन्थियो, जाहाथे जों मोनदांनो हायोदि बियो माबा मोनसे मोजां खामानि मावनो फैदों, नाथाय सैथोआव एबा नंगुबैयाव बिनि थांखिया जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामनाय। अनजाग्रा प्रियफोर, बेनिखायनो जेब्लानो सोरबा थैनाय मानसिया सिमाङाव नुजायो, अब्ला बुजिदि बियो सैताननि थगायनायनि मोनसे नेरसोन एबा खामानि। गोबां मानसियानो बेफोरबादि सिमांखौ नुयोब्ला गियो आरो माखासेफोरा रायज्लायो आरो गोबां समाव मिथिस्लाबैयावनो सैताननि बे फाव फान्दायनायाव फबनानै दोनजायो। गोसोआव लाखि, इसोरा जोंखौ बेफोर बाथ्राफोरनिफ्राय गोजानाव थानो आरो जोंनि सिमांफोरखौ आनजाद नायनो थाखाय जोंनो गियान होदों। बेनिखायनो जोंनि बेबायदि सिमां नुनायफोरा माब्लाबा बेबायदि जानो हागौ, जोंनि जि गोसोनि मेंग्लिनाय, जि साननाय हनाय, जि सानब्रेनाय, बै सानब्रेनायनि थाखायबो जोङो नुनो हागौ। आरो मोनसेया जाहैबाय जोंनि आत्मिक जिउखौ नस्थ' खालामनो थाखाय आरो जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामनो थाखाय सैताना जोंखौ आन्दायहोनो हागौ। बेनिखायनो बाइबेला जोंखौ गले गले बुंदों दि सिरि मोननानै था आरो साबधान जा, मानोना नोंसोरनि बिसारु सैताना हगदावनाय सिंहबादि सोरखौ अरख्रेबनो मोनगोन होननानै नायगिरबायो। 1 पिटरनि 5:8। दानाब्ला अनजाग्रा प्रिय नोंथांमोना नायनानै बाथ्राखौ थोंजोङै बुजि मोनखाबाय होननानै मिजिंथिदों। बे जाहैबाय बाइबेलनि बायदिब्ला थैनानै थांनाय आत्माया जोंजों लोगोसे फैफिननो हाया, जोंजों लोगोसे सिमाङाव फैनो हाया। आरो जुदि जोङो जोंनि आंगोनि महराव सोरखौबा नुमारथारोब्ला बियो इसोरनिफ्राय नङा, जों बेखौ बुजिनांगोन। सैताना मोजाङै मोनथिगौदि जों जे जोंनि न'खरनि बैसोरखौ बेसेबां मोजां मोनो, जायफोरा थैनानै थांबाय बिसोरखौ बेसेबां मोजां मोनो, गाहाम मोनो, बेखौ सैताना मोजां मिथिगौ आरो बेखौनो मुलाम्फा लानानै फायदा खालामनानै सैताना बैसोरनि महराव फैयो। जों जेन आत्मिक जिउआव लोरबां जालाङो, जों जेन नंखायखौनो फोथायनानै थाथों,
बै खामानिखौ सैताना मावफैयो आरो बेबायदि सिमां नुनाया जोंनि थाखाय मोजां नङा। आरो मोनसे जाहोना जाहैबाय जानो हागौ बेबायदि सिमां नुनाया जोंनि मेलेमनि गोबां सानब्रेनायनि जाहोनावबो जों बैफोरखौ एबा बेबायदि सिमांफोरखौ जों नुनोबो हागौ। आरो मोनसेया जाहैबाय जोंनि आत्मिक खामला जोंखौ लोरबां खालामनो सैताना जोंखौ लोरबां खालामनो थाखाय आरो जोंखौ बेले बेजेआव दोननो थाखाय बैफोर सिमाङा फैनो हागौ आरो बेबायदि सिमां नुनाया जोंनि थाखाय मोजां नङा, मोजां संकेत नङा। बेनिखायनो नोंथांनि जिउआव एबा जोंनि जिउआव जेब्ला बेबायदि सिमांफोरा फैयो अब्लाना गोख्रैनो आर'ज खालामगोन आरो इसोरनि बोसोनावनो सांग्रां जानानै थागोन। देवब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, गिबियावनो जि सोंलुफोरखौ खालामदोंमोन बे सोंलुनि गासै फिननायफोरखौ नोंथांमोना मोनथिबाय होननानै मिजिंथिदों जे जोंनि सिमांफोराव फैनाय जि आंगोफोर दङ बै आंगोफोरनि महराव फैनाया बिसोरो थारैनो बै गुबैयाव बै महरनि नङा, बै जाहैबाय सैताननिसो खामानि जागोन आरो नङाब्ला जोंनि गोबां सानब्रेनाय मेलेमनि जाहोनफोरबो जानो हागौ। देवब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बेसे मोजां मोनखो नोंथांमोना कमेन्टआव लिरदो आरो नोंथांनियावबो बेबायदि सिमां फैदोंमोन नामा, नोंथाङाबो गावनि आंगोफोरखौ नुदोंमोन नामा? देवब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'नोसै आरो मोनसे बाथ्राखौ बावनो नाङा, जेब्लानो बेबायदि सिमां नुगोन नोंथांमोना इसोरनियाव आर'ज खालामगोन आरो इसोरनि बोसोन बायदि गोगोमै गसंथानानै थागोन। देवब्ला बेसेनोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।